खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेयारि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। गाहाय मन्त्रि मदिआ भारतनि देरसिन गोदान बिरखं गाथोन मावथांखि नवी मुम्बाइ इन्टारनेशनेल बिरखं गाथोनखौ मावख'आरि महरै बेखेवबाय। शुश्रूषा सेतु हाबाफारिनि बाहागो महरै कामरुपआव मेगा हेल्थ केम्पआव 1800 निबो बांसिन गथ'साफोरखौ आनजाद नायनाय जादों। धातु अर्गेनिक फ्रेमवार्कनि सायाव खामानि मावनायनि थाखाय साथाम बिगियानगिरिफोरा 2025 मायथाइनि रासायनारि बिगियाननि नबेल बान्था मोननो हादों। 1 लाखनि बांसिन साहानि खामानि मावग्राफोरा फारियाव सोजानाय एसटि स्टेटास मानखौ दाबिनानै तिनिसुकियायाव हेंथा दिन्थिफुंनाय हाबाफारि लादों। सोंखारिजाथाव बिबुंथि होनायनि थाखाय आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मानि हेंथायै एफआइआर थिसनदों। हमजानायनि उनाव डिएसपि सन्दीपन गार्गखौ सासपेन्ड खालामनाय जाबाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ। गाहाय मन्त्रि मदिआ भारतनि देरसिन गोदान बिरखं गाथोन मावथांखि नवी मुम्बाइ इन्टारनेशनेल बिरखं गाथोनखौ मावख'आरि महरै बेखेवबाय। प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिआ मैया 19,650 कौटि रांनि गोदान जौगाखां मावथांखि नवी मुम्बाइ हादोरनाङारि बिरखं गाथोन (NMIA) खौ बेखेवबाय, जाय मुम्बाइ मेट्र'पलिटान ओनसोल आरो सोनाब भारतआव अख्रां दावबायनाय फोनांजाबखौ बांहोगोन। मोनसे सोरखारि गावारि बाहागोदारिनि गेजेरजों जौगाखांहोनाय बे बिरखं गाथोनखौ नवी मुम्बाइ इन्टारनेशनेल एयारपर्ट प्राइभेट लिमिटेडआ सामलायो, जाय 74% बिगोमा आदानि एयारपर्टस हल्डिंजों मोनसे जथाय भेन्सार आरो सिडक'आ 26% बाहागो। खोला मुम्बाइनिफ्राय 37 किल'मिटारसो गोजानाव नवी मुम्बाइनि उलवेआव थानाय बे बिरखं गाथोना 1160 हेक्टेयराव गोसारनाय आरो बेनि डिजाइनआ भारतनि माहारियारि बिबार कमलनिफ्राय थुलुंगा जानाय। IATA आरो TSA जों फोरमान होजानाय बे बिरखं गाथोना JNPT आरो मुम्बाइ पर्ट ट्रास्टजों जोबोद मोजां फोनांजाब दं, जाय भारतनि मोनसे गाहाय बिरखं आरो लजिस्टिक हाब महरै बेनि थामानखौ बांहोयो। NMIA नि जागायनायजों लोगोसे मुम्बाइआ मोनसे बुहुमनां माल्टी बिरखं गाथोन नोगोर महरै ओंखारो, जाय भारतनि बिरखं दावबायनायनि मोनसे मख'जाथाव माइल खुन्थिया दिन्थियो। नैथि खौराङाव दङ। शुश्रूषा सेतु हाबाफारिनि बाहागो महरै कामरुपआव मेगा हेल्थ केम्पआव 1800 निबो बांसिन गथ'साफोरखौ आनजाद नायनाय जादों। आसामनि शुश्रूषा सेतु हाबाफारिनि बाहागो महरै कामरुप जिल्लानि मोनसे गिदिर सावस्रि बादायाव 1800 निबो बांसिन गथ'साफोरखौ आनजाद नायनाय जादों। बे बादाखौ रङियानि आटगाव बिनापानि गोजौ फरायसालियाव खुंनाय जादों आरो 18 बोसोर बैसोनि उन्दै गथ'साफोरनि थाखाय बेसेन नाङि सावस्रि आनजाद होनाय जादों। आनजाद नायजानाय 1808 गथ'साफोरनि गेजेराव 89 खौ जुनिया फाहामथायनि गोनांथि जादों आरो गोजौ थाखोनि मेडिकेल मिरुफोराव दैथायहरनाय जादों। बे हाबाफारिखौ जायगानि बिबानगिरिफोर जेरै MP भुबनेश्वर कलिता, MLA भवेश कलिता आरो लोगो जिल्ला बेंगिरि देबाशिष गस्वामीआ नोजोर होदों। बे बादाया शुश्रूषा सेतु 2025 नि सिङाव गासै रायजोआवनो गथ'फोरनो जर'खा सावस्रि बिथोन होनो थाखाय रामनि गुवार हाबाफारिनि मोनसे बाहागो, जाय 50 निबो बांसिन बेरामफोरखौ सुस्रांनो हायो। थामथि खौराङाव दङ। धातु अर्गेनिक फ्रेमवार्कनि सायाव खामानि मावनायनि थाखाय साथाम बिगियानगिरिफोरा 2025 मायथाइनि रासायनारि बिगियाननि नबेल बान्था मोननो हादों। 2025 मायथाइनि रासायनारि बिगियाननि नबेल बान्थाखौ सुसुमु कितागावा, क्योटो मुलुगसोलोंसालि, जापान,
रिचार्ड रबसन, मेलबर्न मुलुगसोलोंसालि अस्ट्रेलिया आरो उमर एम यागी, केलिफर्निया मुलुगसोलोंसालि बर्कले आमेरिकानो धातु अर्गेनिक फ्रेमवर्क (MOF) जौगाहोनायाव गोख्रों खामानि मावनायनि थाखाय होनाय जादों। धातु अर्गेनिक फ्रेमवर्क (MOFs) धातुनि आयनफोरखौ अर्गेनिक अणुफोरजों सरजाबनानै बानायनाय जोबोद छिद्र गोनां दाथाय, जायनि फिथाय महरै गेदेर इसिङारि जायगा जायो। बेफोरखौ गोबां खामानिफोरनि थाखाय बाहायनाय जायो, जेरै कार्बन डाइ अक्साइडखौ बुथुमनाय, बारनिफ्राय दै दिहुननाय, खैफोदगोनां गेसफोरखौ दोनथुमनाय आरो मुलि जगायनाय। बिसोरनि गोरोबनाय गोहोनि फिथाय महरै गुबुन गुबुन आबहावायारि आरो बिरोंदामिनारि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानानै रोजा रोजा MOFsखौ जौगाबोदों। नबेल कमिटिआ बिगियान आरो दारिमिननि सायाव MOFsनि गोनां गोहोमखौ नोजोर होनानै रासायनारि बिगियानाव गोदान बोसोन गायसननायनि थाखाय देरहासारगिरिफोरखौ मान होयो। बे बान्थाया मुलुगनाङै जेंना-जेंगोनाफोरखौ सुस्रांनो थाखाय सोरजिलु मलिकिउलार डिजाइननि गोनांथिखौ दिन्थियो। ब्रैथि खौरांआव दङ, 1 लाखनि बांसिन साहानि खामानि मावग्राफोरा फारियाव सोजानाय ST स्टेटास मानखौ दाबिनानै तिनिसुकियायाव हेंथा दिन्थिफुंनाय हाबाफारि लादों। मैया तिनिसुकियायाव मोनसे गिदिर दिन्थिफुंनायाव सा 1 लाखनिबो बांसिन साहा खामानि मावग्रा आरो आदिबासि हारिनि सोद्रोमाफोरा ज' जानानै शिड्युल्ड ट्राइब STनि मान, हानि मोनथाय आरो गोबां मुजुरि दाबि खालामदों। गोबां साहा हारिनि हानजाफोरजों खुंजानाय हेंथा दिन्थिफुंनाया आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मानि जिल्लायाव दावबायनाय समाव जादों। कपाब ओनसोलाव हेंथा दिन्थिफुंनाया गोबां ट्रेफिक जेंना सोमजिहोदोंमोन, मानोना सोमावसारगिरिफोरा स्ल'गान होनानै आरो साइन लानानै गाहाय लामाफोरखौ होथेदोंमोन। बिथांमोनहा गावसोरनि हारिफोरनो शिड्युल्ड ट्राइबनि मान होनाय बायदि केम्पेइन समायखिराफोरखौ मावफुंनायाव सोरखारा गोबाव जानायनि सायाव दुखु मोन्नाय फोरमायदों। CM शर्माया दानि सोमावसारनायनि सैथोथिखौ गनायना लायो, बेखौ नोजोर होनानै दि ST माननि थाखाय खावलायनाया सैथो। बिथाङा बेखौबो बुंबावो दि BJP दोलोनि सोद्रोमाफोराबो बे सोमावसारनायाव बाहागो लानो हागौ आरो बे जाहोननि थाखाय गावसोरनि मददखौ दिन्थिनो हागौ। सोमावसारगिरिफोरा नंगुबै राहाफोरखौ मावफुंजासिम गावसोरनि सोमावसारनायखौ मावबाय थागोन होननानै समायखिरा लानायखौ खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। बाथि खौरांआव दङ, सोंखारिजाथाव बिबुंथि होनायनि थाखाय आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मानि हेंथायै FIR थिसनदों। मंगलबारखालि खानापारायाव जानाय अरुणोदय स्किम फोरबोआव दान्थे-बिदान्थे गोनां बिबुंथि होनायनि थाखाय आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मानि हेंथायै FIR होनाय जादों। सेरिमा रंपिया डिफु पुलिस थानायाव अजद होनानै गिबि मन्थ्रिनि सायाव आइजोफोरनि मान-सन्मानखौ गाज्रि आखु दिन्थिनायनि अजद होदों। गावनि बिबुंथियाव शर्माया अजद होनाय बादिब्ला कंग्रेसनि सोद्रोमाफोरा बिमानि गोर्बोनिफ्राय जोनोम जादों नामा होननानै सोंथि सोङो। बे बिबुंथिनि थाखाय बयबो रागा जोंखांदोंमोन। कंग्रेस दोलोनि मेडिया सेलनि मासिगिरि सेरिमा रंपिया बुङो, आंनि 42 बोसोरनि जिउआव आं माब्लाबाबो सासे गिबि मन्थ्रिखौ बेफोरबायदि बिबुंथि होनाय नुफेराखैमोन। बिथाङा गिबि मन्थ्रि महरै जाय बिबुंथि होयो बेयाव मान-सन्मान लाखिनांगौ। बेनि सिगां गिबि मन्थ्रिया दान्थे-बिदान्थे गोनां बिबुंथिनि थाखाय सोंखारिनायजों मोगा-मोगि जानांदों। बेनि सिगां बिथांनि सायाव कंग्रेस दोलोआ 22 बोसोर बैसोनि खामानि मावनायनि उनावबो लाइमोन आइजोफोरनि साख्रिखौ लानानै सोंखारिजाथाव बिबुंथि होनायनि अजद होनाय जादों। बिथांनि बावैसो बिबुंथियाव सनिया गान्धीखौबो मुंख'नाय जादों, जायखौ गोबां सुबुंफोरा सोंखारिजाथाव मोनदों। खौरां मोन्नाय बायदिब्ला गुबुन मोनसे FIR गीतानगर पुलिस थानायाव बिथांनि आइजोफोरनि सायाव होनाय बिबुंथिखौ लानानै होनाय जादों। सेरिमा आरो गुबुन अजद होगिरिफोरा बे बाथ्रानि सायाव गोजोर होनानै बुङो दि बेफोरबायदि बिबुंथिखौ नोजोर होआलासिनो हगारनो नाङा। द'थि खौरांआव दङ, हमजानायनि उनाव DSP सन्दीपन गार्गखौ सासपेन्ड खालामनाय जाबाय। जुबिन गार्ग थैनाय जाथायनि सायाव मख'जाथाव फोरमायथि बायदियै कामरुपनि बखत साइगावनि लेङाइ जिल्ला SP बिबानाव थानाय DSP सन्दीपन गार्गखौ स्पेशेल इनभेस्टिगेशन टीम SITआ सासपेन्ड खालामनानै गावनि आवथायाव लायो। बे खामानिखौ गुवाहाटीआव थानाय CIDनि गाहाय मावख'आव बिथांनि सोंनाय फिननायनि उनाव खालामनाय जायो, जेराव बिथांखौ बुधबारनि फुङाव BNS एक्ट 2023 नि CID PS केस नं 18/2025 नि सिङाव खानाय जादोंमोन।
बिथांखौ 7 साननि थाखाय पुलिसनि जिम्मायाव दोननाय जादों आरो 15 अक्ट'बर 2025आव जुडिसियेल कास्टडियाव दैथायहरनाय जागोन। सासपेन्ड खालामनाय समाव बिथांनि बादाया उलुबारियाव थानाय राम पुलिसनि गाहाय मावख'आव थागोन। डीएसपी गार्गआ सिंगापुरनि याटआव दंमोन जेब्ला जुबिना रुंसारि जादोंमोन। स्पेशेल डीजीपी सीआईडी मुन्ना प्रसाद गुप्ताया बुङो दि नायबिजिरनायाव भारत सिंगापुर आयेनारि गोरोबथा बायदियै सिंगापुराव थानाय साखिफोरखौ लाफायो। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै, गोजोन्थों।